लादो एबार बुख्रिदो गिदिंदो गिदिङा हरसिया नोङो 1 2 3 1 2 3 लाफुनसो गिदिंजायोब्रा लाफुनसो गिदिंजायो नालाय Hello guys, so आं दा एलबाम शुट खालामना दंफैयो, so नोंथांमोना दा मोनथिबानो जाबाय, so बैसागु एलबाम, बर' बैसागु, so नायलांदो नोंथांमोना.
3, go. Bwisagu bothorong haba hukaफोरखौ दोनथ'नानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै गोसो होसारनानै रंजादो दे आयौ मास्टारखौ खनसे लादो बेनिफ्राय खानथिं लादों जागोन एकदम स्मुथ फैथार दे ओमफ्राय नैबे पाब्लिक ओरै खालामनाङा आप डाउन खालामनाङा दे रेडि 1 2 3 1 2 3 go बैसागु बोथोराव हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै बैसागु बोथोराव हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै दुखु बैसागु बोथोराव हाबा हुखाफोरखौ दोनथ'नानै दुखु दाहाफोरखौ बावगारनानै go